Good morning to everyone. Welcome back to our vlog. Sekarang dakhali dia orang vlog बनायदोंमोन आरो बाबुआ माने आं मबाइल नायदोंमोन आरो ओमफ्राय बियो मबाइल लाबायमोन आरो लानानै भिडिअखौनो डिलिट खालामना होबायमोन बुंनाङानो ओमफ्राय भिडिअखौनो डिलिट खालामना होबाय आरो ओंखायनो भिडिअ बानायाखैमोन ओमफ्राय दिनै जाबाय काति फोरबो दिनै ब्लगखौनो बानायनो मोनाखैमोन आरो न' लिरनो खाम जाखांबाय खाम जाखांनासो ब्लग बानायदों नामा दाखालि भिडिअ आरो भिडिअल' नङा आरो फट'बो डिलिट खालामजोब्बाय आरो गैला फट'बो बिदि उन्दैनि दंमोन आरो दे हाथाय खिथि दे काति फोरबो बुं दे आखायाबो ओरैबायदि लेथ्रा मा खालामना लानोसै मा खालामनो मबाइल मोना नायलाय गाइस दे थुदांसै बिसनाव गेलेनोसै बिसोरो गेलेना नागिरदा थलाय गावबा मादि मादि दुगैयाखै आरो बियो दायो बे जाबाय थाइगिर ओमफ्राय दाननायफोरखौ आं भिडिअ खालामनो मोनासै आरो नै बिबार कमला आपेल आंगुर आपेल गैबार ओमफ्राय थालिर दं आरो नै गाइस बेयाव माने नारेंखलफोरखौ हाना दिनो मोस्रोमोन माबा जाजोबना दंमोन आरो मा ओमफ्राय बे मोस्रोमा नै बोखारगासिनो दं आङो थ' दायो आं फुजा होनोसै नालाय दायो आं ओंखारखांबाय थ' लांगागोन आङो बेनिफ्राय दायो आं फुजा होनोसै दायो 5टा जासिगोन आरो 4:36 थ' जुलिनो होनसै मोना जाबा मोना जालांगोन आरो ना थ' दोहैनो जाजोबखाबायमोन बे पार्टिखौल'सो नेदोंमोन ओमफ्राय बाबाया पार्टि लाना फैबाय आरो थ' दायो आं होनोसै नोंथांमोना नायलांगोन नामा 1 hour later थायाखै ओइ बे आवरुङाव सोना हो आङो खलाखौ होखांबाय आरो दुब्लियावबो ओमफ्राय भिडिअ लानो हायासै आरो बाबु माने दंमोन नालाय होबाय आङो ओमफ्राय दिनै एबार माने लानो हायासै आरो जोब्बाय दायो थांसै आरो नै थांसै दायो नुबानो गायसै सां गोजौ गोजौदो हाया मोनहैगोन खोमा थांबाय नाया थांसै दायो दायो बारियाव होनोसै आरो बारि बारा एसां मोजां भिडिअ लानो हायासै मोना जालायलांबाय गोमोरबाय आरो खायसेया जासेथावनो होबाय आरो थ' गाइस दिनै भिडिअ एसेनोसैमोन आरो भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय अके बाय बाय गाइस टेक केयार लाभ इउ अल आरो नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय गाइस